गिबियावनो निउस चेनेलनिसिम आरो साफ्रोमबो नायगिरिनिसिम आङो गोजोननाय आरो सिबिनाय, अननाय सिबिनाय थाबाय। दिनै सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बैसागो फोरबो खुंथाय आफाद 19थि बोसोरसालिया नैबे खुंथाय आफादनि गेजेरजों सिसुपानिनि थेलिसाल गामिनि अडिट'रियाम हलाव दिनैनिफ्राय लानानै गाबोनसिम बैसागो रंजालि बैसागो फोरबो खुंथाय आरो बे खुंथायनि गेजेरजोंनो बादायलायनाय हाबाफारि बाहाय जागायगोन आरो गाबोनसिम जागोन। दिनै जोबोद मोजां मोनदों जे सारा बुहुमावनो बर' माहारिया गावनि आंगो गोदान बोसोर आरो आंगो रंजालि बैसागो फोरबोखौ बुहुमनाङैनो जेरावखि थाया मानो बेखौ खुंदों। सिसुपानि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानिनि नैबे थेलिसाल ओनसोलावबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बैसागो फोरबो खुंथाय आफादनि गेजेरजों जा गाजा गोमजायै बैसागो फोरबो खुंनाय हाबाफारिखौ लादों, जोबोद मोजां जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बैसागो सिख्ला मोसानाय बादायलायनाय, बिहामजो मोसानाय बादायलायनाय, रिंगु दामसा सिख्रि सिख्ला मोसानाय बादायलायनाय, देमसि मोसानाय आरो मेथाइ खननाय बादायलायनायनि हाबाफारि आयदाखौ लाफादों। जोबोद मोजां जादों। बे आयदानि गेजेरजों जोंनि बर'नि असे दामनाय देनाय हारिमु, बे हारिमुवा नैबे बादायलायनायनि गेजेरजों बेरखांफिनगोन आरो बावलांनाय आरो गोग्लैसोना थानाय जायफोर आयदा, बे आयदाफ्रावबो जोङो बोखांफिननो हागोन, सांग्रां जाफिनगोन। आं आसा खालामदों साफ्रोमबो दिनैनि हाबाफारियाव जाय बिथांमोनहा बाहागो लाफैदों, बैसागि सिख्ला मोसानाय, बिहामजो मोसानाय आरो ख्रिस्टि मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, बिहामजो लोगोसे देमसि मोसानाय, मेथाइ खननाय, बे हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लानानै आं आसा खालामदों बिथांमोननि रोंगौथिनि गेजेरजों देरहासार जागोन। आरो जायफोर देरहासाराखै बिथांमोनहाबो मोनसे गियान मोनगोन, मा आयदायाव मानि जाहोनाव मानि आंखालाव बिथांमोना देरहायाखै, बिथांमोना बे साग्रि जागोन, गियान मोनगोन आरो इयुनाव बिथांमोना आरो देरहासार जानो हागोन। बेजों बेखौ लानानै आं साफ्रोमबो दिनै बादायारि बिथांमोननिसिम आं खावलायनो थाबाय, देरहानाय जेननाया थायो, देरहाब्लाबो मोनसे समाव जेनफिनो, जेननायाबो मोनसे समाव देरहाफिनो। बे हाबाफारिखौ बेनिखायनो आं आसा खालामदों बयबो जाहाथे गोसो गोथारै बाहागो लायो, बेखौ आङो गोसो गोथारै खावलायबाय। आरो जोबथानायाव साफ्रोमबो बर' माहारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम गोबावैब्लाबो रंजालि बैसागो फोरबोनि अननाय आरो सिबिनाय आरो गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो आं खौरांखौ दैथायहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जाय जोंनि खौरां नायगिरि बिथांमोननिसिम सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 19थि सिसुपानि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि जानानै गोबावैब्लाबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय सिबिनायखौ जों जासिदों। जों दिनै सिसुपानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दैदेननायाव जोङो जोंनि बर'नि जि राव थुनलाइ हारिमुखौ बोखांनायनि नोजोरजों जोंनि जि रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोबाय थादों। दिनै फालियै फालियै दिनै 19थियाव दिनै आगान होफैबाय। थ' नैबे 19थि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि आं दिनै गाहाय नेहाथारि हिसाबै जोंनि जि हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ जोङो दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय जों जागायदों। जोङो गिबियाव जोङो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला आरो जोंनि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि जि फिरफिला, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जों जागायदों। बिनि उनाव जोङो जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे फरायनायाव एसे गोहो बोलो मोनो, बेखौ नोजोर बोनानै जों सावगारि बोनाय हाबाफारिखौ जों लादों। आरो बिनि उनाव जोङो जोंनि हारिमुवारि जि मोसानाय हाबाफारि, बै हाबाफारिखौ जों लादों। बै जोंनि हारिमुवारि मोसानाय जि बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चेयारमेन। डक्टर गाम्बारु मोसाहारि मानगोनां बिथाङा जोंनि गेजेराव गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बेखेवनानै होलांदों। आरो जोङो दिनै गिबि खेब जोंनि बिहामजोफोरनि जि बादायलायनाय, बे बादायलायनायखौ जों सिगाङाव जों जागायबाय थादोंमोनब्लाबो दिनै जों एसे बांसिन मोनदों। जाय बादायगिरि बिहामजोफोरनि जि बादायगिरि बिथांमोनखौ जों एसे बांसिन मोनदों। थ' बेखौ नोजोर बोनानै जों खोब गोजोननाय मोनदों। जोंनि जि हाबाफारि गमामायैनो जोङो दिनै एसे साबसिन जादों होननानै जों गावखौनो गोग्गानानै लादों। आरो बिहामजोफोरनि जि ख्रिस्टि मोसानाय बादायलायनाय जोबनायनि उनावनो जोंनि जि आइजोफोरनि जे सिख्लाफोरनि बेखौ जों लागोन। आरो बेनि उनाव जोंनि देमसि बादायलायनाय दङ, आरो जोंनि बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनायबो जों लागोन। आरो गोदान मेथाइजों मोसाग्लांनाय हारसिङै आरो हानजा मोसाग्लांनाय बै हाबाफारिखौ जों लादों। थ' जोङो साननैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों खुंफुंनायाव जों खोब खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जों खोब गाजा गोमजायै खुंफुंलांनो नाजादों। आरो बे गाजा गोमजायै खुंफुंनायाव जोंनो जोंनि सिसुपानि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोना जोंजों मदद आरो हेफाजाब होनायखौ नोजोर बोनानै जों खोब।